जों दिनै राय बिसिनि राय साका गामियाव कायसा नखला पान्डानि बिसिंतै जों दिनै बहायनाहाय बीजेपी तै पदेपर पार्टीनि जों बाक्सा त्रिपुरा मथाव कदाल फायबायखा आमर जतवै 12 फेमिलिनि 35 भोटार दिनै जों बाक्सा नखला पान्डानि बिसिंतै फाय कदाल फायखायसे बरक लाइथांनाय जरा प्राय आस्ते बसर कासाकासिनो बीजेपी वाखा फुरजाक दंमाने बीजेपी सबका विकास नै बेलायनो गाहाम नाय हनै दंमाने सिनि एमएलए साहब ब्रह्मगोनां रामपद जमतियानि दैदुलमाबाय दंमाने फियाबा 8 बसर काबैबो ताबु जरा नुखुङा मुंसा हामारि करै हायखेबै दफाबो हामारि करै नुखुंबो हामारि करै अमनो बेलायनो बर' वाना जालायखा खापुरि मालिया तै फिउचार करै भबिष्यत करै अमने बावैनो बसगांव चिनि बबाग्रा फाइ दङ बबाग्रा जेफोरनि सिमि ताकसुक जरा चिनि जेनेरेशन न हारनानि सारनानि चिनि दफा जाति उन्नयन ते चिनि जातिनि अधिकार न तैबिनो आन्दोलन खाइ दंमोन नुबैनो बबाग्रा न खापुर जबै बबाग्रा बायनो सावं तां नांनो आइ हिंगेसि चिनि त्रिपुरासा हानि मानाय अमनो पुइतसा सौइनो जों तिनि जत पालखे सकैबाय कायसे बनो जों बाहायनोहाय चिनि बागमा ब्लक कमिटिनि बखाक्तै जों खाकुबुरबाय लामसलायखा चिनि 12 फेमिलिनि 35 भोटारनो जों तिनि पाल खाइबे खाबाकसाखे खातं थौइनो जों कबागबै आसाक लाइबै जों तिनि अ पान्डानि बिसिंतै ओंलाय मालायखायसे बसगांव बाहायनो खाखाइबो अ कामेबो तैबो जोंबाय करं तंख बसगांव प्रग्रामनि बिसिंतैनो हायनाहाय जोंबाय बासा कदालनाय हायसे हायखेबै उसिनि किला बागमा किला एलाकानि समस्त अंश बीजेपी तंनाय रक जतनो खाबायलाय जाखायसे सकांग बेलायनो जाथथ खाथथ उंजावै उंलायमानिनो फैयाबा ताकसुक जरा चिनि एलाकानि बो बहायनो सुदु बीजेपी या चिनि अर जागानि एमएलए बसुदु एमएलए या मन्त्रि बो थांखा हायखेबे ताबक बर्तमानबो कायसा कर्पोरेशननि चेयारमैन तंवानि जरावो बहायनो जों मुं साफानो हामारि माया बने बावैनो एलाकानि समस्त अंश बीजेपी खायतनो जतनो जों बा जगाजों दं हायनो गामि आमसैनि चिनि लिडार जों जगाजों दं बसगांव जत बिसिवनो बीजेपी नि तंनाय रक जतनो जों बाक्सा कदाल फायनो हायनि कग्रय दं हायसे नबै मानाय बसगांव तैबो बिसि वाइसनो जों प्रग्राम खायतो आर जागो प्रग्राम बुरंनो जों बाक्सा साकदाल फायमेनि जयनि प्रग्राम नबै मानाय हायसे हायखेबि जों तिनो और जागा ताक बेखे खिबुने खायसे 2 बार जों और जयनिंग प्रोग्राम खायसे 3 बार सिं गां थाखा सरि 3 बार प्रोग्राम थांखायसे गे ताव बुसकामबो उनफिने हायनो हायसे इखाने आसुनो जतन हामबाय अंजना देवी जमतिया आगे तुम्हारा पार्टी खाए बीजेपी ओ बागरा में हालता रे इते प्राम तो चाहिए दफाय ताकु ने सिनेमा गाडी आने पामु सिनांत जमतिया राय बर' गामि राय खामालु नों तिनि बर' पार्टी व टंमानि और त्रिपुरा मथा पार्टी व जयनिंग रफाय ते माने बाङै रफाय आगे आं टंमानि के भोटार हिसाबै बीजेपी भोटार गताबा आं बबाग्रा सामथामारनो साजागे बनाइदो नां साजागे आदलो जिन साजागे ओंथबा नां तारि फ्रेतो साजागे बनियां फै बनो सपोर्ट फै कानसुन जमतिया नों तिनि माने बाङै खानसानि लगे नायको बबाग्रानि लगे त्रिपुरा मथानि लगे माने बाङै फायखा खानसा मारे मा थांजा के हि तमाने जत सिनि बुंबान बांना हमने ओ ना हमनो कानि ना हमनो नो फाय आगे तुम्हारा पार्टी खाए आदि बीजेपी ओ बुट प्रे हमने तो सरायसा